खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बराय हरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बर' रायजो राजाफोरनि गेजेराव सोमजिदों मोनसे दुखुनांथाव जाथाय। बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो बर' हारि आरो पुलिस बिफाननि गेजेराव सोमजिदों दुंहाव थासारि। टिपकाइ पर्बतजरा बासबारि ओनसोलाव आदानि कम्पानिनो रोजा रोजा हाखौ हगारना होनायनि थाखाय बर' रायजो राजाफोरा खुद्रिसारदों। गोदो आजै आजौमोननि समनि हाखौ रावनोबो हगारना होआ होनना बर' रायजो राजाफोरा दाबि दैखांदों। थै होगोन नाथाय हाखौ नागारनानै होआ होननानै सोरखारनि हेंथा खुद्रिसारदों पर्बतजरा बासबारिनि बर' रायजो राजाफोरा। थांनाय मैया क'क्राझार जिल्ला खुंथायखौ लानानै बाउन्डारि वालनि खुन्थिया गायनो नाजानायाव बर' रायजो राजा आरो पुलिस बिफाननि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो आदानि कम्पानि थार्मेल पावार प्रजेक्ट एपिडिसिएलआ ओनसोलाव बेसेबां जौगाथाय लाबोगोन, बेसेबां बर' लाइमोनफोरनो साख्रिनि थिसनथाइ होनो हागोन, बेयो साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। मख'नो गोनांदि पर्बतजरानि बासबारियाव आदानिनो हा हगारनायखौ केन्सेल खालामनांगौनि दाबिजों बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो आर'जलाइ होदों जायगानि एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ। रौता ओनसोलनि 2 नं मादुगहाइ गामिनि भिडिपिनि नेहाथारि सुल्तान आलीआ राइजोफोरखौ सिगि सग' खालामबोनायनि अजद दैखांदों। रायजो राजाफोरा थांनाय गोलाव समनिफ्राय भिडिपिनि नेहाथारि सुल्तान आलीआ ओनसोलनि गोबां राइजोफोरखौ माखासे सिगि सग' खालामबोनायनि हेंथायै रायजो राजाफोरा थांनाय मैया रौता पुलिस थानायाव गसर थिसनदों। भारत हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांजों लोगो हमनायनि सिगां मन्त्रि आरो सुबुंफोरा आरटि-पिसिआर टेस्ट खालामनाया गोनांथार होननानै खौरां मोननाय जादों। हादोरनि गेजेराव दासान्दि सोलिबाय थानाय बिदुं दुंथायनि गेजेराव गोख्रै बारायगासिनो दङ कभिड-19जों सन्देरजानाय केसआ। सावस्रि बिफाननि रिपर्ट बायदिब्ला हादोरनि गेजेराव कभिड-19जों सन्देरजानाय केसआ दासिमाव सा 7,121 जाहैबाय होनना खौरां मोननाय जादों। मैया सानसेनि गेजेरावनो सा 306 सुबुंफोरनि देहायाव कभिडजों सन्देरजानाय गोदान केस मोनबावदों होनना खौरां मोनदों आरो सा 6 सुबुंफोरा फाहामथाय लानाय समावनो जिउ गोमादों होनना मिथिनो मोनदों। बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि सायाव फरा बिजाबनि जाख्ल'नायनि अजदखौ बोखारनायनि आयेनारि नटिस फोसावबाय। थांनाय माखासे सान सिगां बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय गं 33 फरायसालिमानि थाखाय बिजाब बानायनायनि मुङाव बिटिसिनि सोलोंथाइ बिफाना 4 कौटि रांनि केलेंकारिजों लोब्बा दं होनना गोदान दिल्लीयाव थानाय लाल एन्ड एस'सिएट्स आफादआ आयेन बेरेखा नटिस फोसावनायनि उनाव आफादआ बावैसो सिगां आयेन बेरेखा नटिसखौ बोखारना लाफिननायनि आयेनारि नटिस फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। गरेस्वरआव सासे फोरोंगिरिखौ सासपेन्ड खालामबाय होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला सासे बिपिएफनि दैदेनगिरिया सोरखारखौ सोंखारिनायनि थाखाय साख्रिनिफ्राय बोख्लायजाबाय होनना खौरां मोनदों। बोख्लायजानाय फोरोंगिरिया सुक्लाय सेरफां ब्लक बिपिएफनि नेहाथारि दिगन्त बेसबरुवा होनना मिथिनो मोनदों। दिगन्त बेसबरुवाया सवागपुर गोजौ फरायसालियाव लोगो फोरोंगिरि महरै खामानि मावगासिनो दङमोन। गावनि साख्रिजों लोगोसे बिथाङा बिपिएफ दोलोनि जानानै राजखान्थियाव गोख्रोङै बाहागो लागासिनो दङमोन होनना मिथिनो मोनदों। फोरोंगिरिया सोरखार आरो खुंथायाव थानाय दोलोखौ सोंखारिनानै गुबुन गुबुन राजखान्थियारि मेलफोराव बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोनदों। चिरां जिल्लायाव सोमजिदों मोनसे दुखुनांथाव जाथाय। चिरां जिल्लायाव चेयारमेन मुसाहारि मुंनि सासे सुबुङा दैखर जावबाय थानाय समावनो हाजों खोबसिन जानानै अबथिरायै जिउ गोमादों होनना खौरां मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि बागानपारायाव खुंनाय बुथ सन्मिलन हाबाफारियाव
बाहागो लानानै माखासे गोख्रों बाथ्राखौ बुंथिदों एमपि रोनगोरा नार्जारिया। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ लानानै माखासे बाथ्रा बुंथिदों एमपि रोनगोरा नार्जारिया। बिजेपिआ हारसिङै बिसायख'थि गेलेनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया मानोना इउपिपिएल दोलोआबो बिटिसिआव हारसिङैनो जोनोम जाखानाय होनना एमपि रोनगोरा नार्जारिया बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिसि बिसायख'थि गेलेनो थाखाय जों गावबा गाव दोलो महरै खामानि मावगासिनो दङ। 5 बोसोराव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जेरैबायदि जौगानायखौ मोनदों बेखौ रायजो राजाफोराबो मोजाङैनो बुजिबाय आरो बिटिसिनि रायजो राजाफोरा इउपिपिएलनो भट होनानै इउपिपिएल सोरखारखौ लाबोफिनगोन बेयो रोखा होनना एमपि रोनगोरा नार्जारिया बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लखिमपुरनि लालुक पुलिस थानानि असि मिल्टन बरगहाइनि रिजार्भ क्लज फोरोंगिरिखौ जोबथेसालियाव सोनो हुमखि होनानै 1 लाख रां दाबि खालामदोंमोन मिल्टन बरगहाइआ होनना खौरां मोननाय जादों। रां दाबिनायाव मुं सिखारनाय डिएसपिनि हेंथायैबो नायबिजिरनायनि बिथोन होदों। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।